राजखान्थि दोलो गुबैयै UPPL आरो BPF बे मोननै दोलोआ मोनसे लामायाव फैनानै बबेबा बिन्दोआव बुजाबुजिनि आधाराव खौसे आवगायलांनांगौ आरो जों बयबो मिथिगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय बड'फाया बुंदोंमोन जे थांनानै थानो हो खौसेयै गेरेमसा बर' माहारि थानाय दानायनि थाखाय बड'फाया जोंनो मोन्थोर होनानै गालांदों। दा बर' हारियाव आफादफोरा जों खौसेयै दङ। बर' हारियाव गुबुन गुबुन धोरोमारि गुबुन गुबुन धोरोमाव जों दङब्लाबो हारि हिसाबै जों खौसेथि जोंनि रावा मोनसेल' आरो बे हिसाबैनो राजखान्थि दोलो हिसाबै भारत उदांस्रिनि उनाव बर'फ्रा गुबुन गुबुन दोलोआव दङमोनब्लाबो आन्सलिक दोलो आरो राष्ट्रीय दोलोआव दङमोनब्लाबो BSC BTC आरो BTR जे मोनसे सेल्फ डिटारमिनेशन जि मोनसे आत्मनियन्त्रणनि जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकारखौ लानानै जि सोमावसारनाय 34टा बोसोर एबसु आन्दलन भलन्टियार फर्स BLT आन्दलन NDP आन्दलन आरो बिनि गेजेरावनो बर' आन्दलननि सिगां भाषानि रमान स्क्रिप्टनि आन्दलन बे गोलाव आन्दलननि उनाव बर' हारिया दिनै मोनथाम गोरोबथा मोननानै जि 6 शेड्यूल मोनसे एरेन्जमेन्ट जों जि मोनबाय आरो बे एरेन्जमेन्टखौ जुदि सिस्टेमेटिकलि खोब प्रपारलि आरो खोब मोजाङै जुदि जोङो फाउन्डेसनखौ लानानै जुदि 25 लाख जाति जनगोष्ठीजों लोगोसे बर' हारिनि जोंनि जिखिनि मोन्थाय आरो जों जि मोनसे एसपिरेशनखौ लानानै आन्दलन खालामदोंमोन बे बिथाखौ बे भित्तिखौ लानानै जों जुदि जाफुंसार होनांगौब्ला जोङो जुदि गावस्रा गावस्रि राजखान्थि भाबै थायोब्ला एना एनि जुदि जायोब्ला हिंसा हिंसि राजखान्थि भाबै अस्थिर जुदि थासारि जायोब्ला आन्दलनाव गोबां शहीद जाबाय मुंख्लं जाबाय आरो राजखान्थि गावस्रा गावस्रिनि थाखायबो गोबां जोंनि जिउ गोमानांगौ आननेसेसारिलि बेबायदि थासारिया थांनाय समाव जालांबाय दिनै शान्ति परिबेश फैबाय गोजोन फैबाय आरो बेखायनो जों हास्थायदों जे बर' हारिनि माहारियारि आफाद हारि नाङै जों खौसे किन्तु राजखान्थि दोलोफोराबो जुदि बबेबा बिन्दोआव जों बुङाखै जे हान्जाखौ सिमफायनानै फैनांगौ जों बुङाखै जे ओरै आरो बेबायदि खालामनांगौ बे रायलायनाया टेबोलाव जेला रायलायगोन अब्लासो आराम्भ जागोन बेखौनो बिथा खालामनानै हाग्रामा महिलारि माने बिथाङा दाखालि बावै फिन बिथाङा बुंदों जे एबसुआ आंखौ हांख्रायनो फैदोंमोन आरो हांख्रायनाय बायदि बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों आंजों जिरायहोनो थाखाय बिबान लानानै थांदोंमोन नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों रायलायदों 2024 आव बिथाङा खोब पजिटिभलि बुंदों रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी एबसुनि जों आफादगिरि गाहाय नेहाथारि दङमोन आरो बे रायलायनायाव बिथाङा गावनि गोसोखौ दिन्थिदों जोङो खोथा मथे प्रमद बर' बिथांजों जों रायलायफैदों बिथाङाबो पजिटिभै बुंदों आरो सिडली बाइ इलेक्शनाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय बे बुजाबुजिनि जि खोथामोन सावरायनायनि जि खौसेथिनि खोथामोन बे बन्द जानानै थादों फिन बिनि उनाव दिनै आं बुंनाङामोनब्लाबो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ लिंनानै सावरायदों आरो बर' थुनलाइ आफादखौबो बुंनानै हरदों जे एबसुआ मोनसे बिबान लानानै थांदोंमोन जे थुनलाइ आफादा एबसुजों रायलायनानै खामानिखौ आवगायबा हामगौमोन बिनि अनगायैबो गुबुन गुबुन लेयाराव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय फेब्रुवारि मार्च दानाव जोंनो गोबां माखासे मेसेज हरदों आरो बे प्रक्रिया किन्तु बन्द जानानै दंमोन दा जुलाइ दाननि जोबनाय फारसेथिं बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव फैगासिनो दङ बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा आरो मिडियायाव बुंबाय जे खौसेथिनि जि बाथ्रा रायलायनायनि जि बाथ्रा आङो रेडि दङ जुदि UPPL आवगायबोयोब्ला आरो UPPLनि आफादगिरि BCCनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय जे हारिनि स्वार्थ माहारियारि आफादफ्रा जिखौ हांख्रायदों बे हांख्रायनायखौ बिथा खालामनानै आंबो सनमान होयो जातीय संगठना जि लुबैदों आं बेयाव एकमत बेखौनो लानानै दहाय बुंनाय बायदि जे 13 जुलाइ आरो 3 आगस्टआव खेबनै बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा जिरायबाय सावरायबाय मोननै थांखि लाबाय माहारियारि गौथुमफ्रा जों एक आरो ज' खौसे लोगो नांनानै हाग्रामा महिलारि BPFनि आफादगिरि आरो UPPLनि आफादगिरि BTRनि चिफ प्रमद बर' बिथांमोननो थोंजोङै लाइजाम हरनाय जाथों आरो बिथांमोनखौ आलादा आलादायै गासै 16टा माहारियारि आफाद गौथुमफ्रा रायलायगोन
रायलायनायनि एजेन्डाया मा जागोन बे टेबोलाव जेला रायलायगोन अब्ला जों तयार खालामगोन खोथाया बेखिनियानो स्पष्ट आरो मोनसेल' एजेन्डा बे जाबाय खौसेथि दा बे खोथाखौ लानानै 5 आगस्टआव जोङो लाइजाम हरबाय लाइजामनि रिप्लायाव हाग्रामा महिलारि बिपिएफ हान्जानि दोलोनि सासे पाब्लिसिटि सेक्रेटारिया फोसावदिं नेहाथारिया जोंनिसिम रिप्लाय हरदों रिप्लायाव मा दङ जों बुंजोबनो नागिराखै आरो बे रिप्लायखौ लानानै जों बिथांमोनजों जगाजग खालामफिनगोन अलरेडि दहाय बुंनाय बायदि प्रमद बर' बिथाङा बे आफादफोरजों रायलायनो थाखाय बिथाङा माने थांखि होदों बा रायलायनो थाखाय बिथाङा गनायथि होदों खोब गोख्रैनो बिथांजों रायलायगोन 12 आगस्टनि सिगां बे रायलायनाया मोन्नैबो दोलोजों जानांगौ आरो गुबुन गुबुन जि आनसलिक दोलोफोर दंबावो एपिबिनि खोथा गुबुन गुबुन बिसोरजोंबो जों उननि पर्यायाव रायलायगोन दा गिबियाव 12 आगस्टनि सिगां प्रमद बर' बिथांजों हाग्रामा महिलारि बिथांजों आलादा आलादायै मोन 16 आफादा जोङो रायलायगोन आरो रायलायनायनि आधाराव बिनि उनाव मा जायो जों 12 आगस्टनि उनाव बेखौ फोरमायगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे जोंनि गावनि अस्तित्व रैखाथि हा हुनि मोनथाय संबिधानिक आरो राजखान्थियारि जि अधिकारखौ लानानै जों आन्दोलन खालामनानै जि मोनसे परिबेश मोनबाय बे एरेन्जमेन्टखौ जोङो मोजाङै जुदि जातीय स्वार्थआव ओनसोलनि स्वार्थआव 35 लाख जाति जनगोष्ठीखौ जोङो बिदा फंबायजों लाफानानै बिग ब्रादार हिसाबै जों जुदि थांनांगौब्ला जोंनि ग्रेटार इन्टारेस्टखौ जों जुदि लानानै थांनांगौब्ला जोङो बर' माहारिनि आफाद जथुमफ्रा जों खौसे हाबा मावदों आरो आनसलिक राजखान्थि दोलो बिथांमोनाबो खौसे हाबा मावनांगौ थांखिया अकल क्षमता पावार आरो बेल' जानाङा थांखिया ग्रेटार इन्टारेस्ट जातीय इन्टारेस्टआव जानांगौ जों रावखौबो सोंखारिनो नागिराखै मिडियायाव गोबां बुंदों जे 2020आव मानो खावलायासै सोरबाया बुंदों जे दा मानो खावलायदों बांद्राय अभार कन्फिडेन्स आत्मबिस्वासिया मोजां नङा जोंबो आथिखालनि दानि परिबेशआव सोर दोलोनि अस्तित्व सोर दोलोनि पजिशन आरो बेसेबां स्ट्रेंथ जोंबो बयबो मिथिगौ न'डाउट बयबो दोलोआ गावबा गाव फुल कन्फिडेन्स लानानै फिल्डआव नामायो जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया जेबो बादा होनो गोनां गैया किन्तु जोंनि उइकनेसआ मा जोंनि स्ट्रेंथआ मा जोंनि गोहोआ मा जोंनि लुजारा मा जोंहा मा दुर्बलता दं बेखौ नोजोर बोनानैसो जातीय स्वार्थआव जोङो बड'फानि आदर्शजों खौसेथिनि बे मोन्थ्रखौ लानानै जों हाबा मावनो थाखाय हांख्रायदों बाखि रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटि बिबान आरो दायित्वआ दैदेनगिरिफोरनियाव थाबाय मोननै दोलोनि आफादगिरिनियाव थाबाय आरो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' मानगोनां बिथां सानै बिथांमोननियाव थाबाय जों नेनानै थागोन आरो सावरायनायनि उनाव 12 आगस्टनि उनाव जोङो मोजाङै जोंनि गासै आफादफोरखौ लाफिननानै जों सावरायनायनि उनाव जोङो थांखि आजावनानै उननि हाबाफारिखौ बे प्रक्रिया बबेसिम जाखो आरो मा जानानै मासिम सहैखो जों बेखौ गुवारै फोरमायगोन गोजोन्थों खौसेथिनि सावरायबाय थानाय समावनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया सानै दिनै बिजाथिनि जे बे मुं फारिलाइखौ फोसावबाय खौसेथिनि बान्दोआ बेसेबां फिथाइ थायो गावबा गाव दोलोआ गावबा गाव नीति आदर्शजों खामानि मावो बे बाथ्राया स्पष्ट किन्तु फारसेथिं खौसेथिनि मोनसे जि प्रक्रिया जि प्रसेस जि माने हाबाफारियाबो सोलिबाय थादों आरो बे प्रसेसखौ 2024आव जि बन्द जानाय प्रसेसखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बा एक्सबिएलटि एक्सएनडिपि बा 16ता आफादा जागायफिनाखै बन्द जाबाय जोंबो सानबाय जे दोलोआ हान्जाफोरा गोसो गैलायलाया जानांगौ बा बिथांमोननि गेजेराव बे आदर्श नीतिखौ लानानै बे पइन्टखौ लानानै रायलायफिननो हायाखै जानांगौ बा बायदिसिना थासारि थानो हागौ नाथाय बिथांमोनानो जागायफिनदों हाग्रामा महिलारिया फिन मिडियायाव बुंफिनबाय जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन किन्तु बे बिबानखौ मावफिनासै आरो दिनैबो आं हास्थायफिनो जे एबसुआ गावनि दायित्व बिबानखौ मावफिननांगौ आरो एबसुआ बे हाबाफारिखौ मानो आसिन मावो बेखौनो 16ता आफादफोरखौ लानानै जोंनि गार्जेन आफाद बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गासै आफादफोरखौ लानानै हाबा मावदों हाग्रामा महिलारिनि बे आपिलखौ खोनानानै प्रमद बर' बिथाङाबो रिप्लाय होदों जे गोबां जोंनि गेजेराव घात प्रतिघात बिसास अबिसास थासारि दङब्लाबो माहारियारि आफादा माहारिनि खौसेथिखौ जुदि हांख्रायदोंब्ला
आंबो बेयाव माने सापर्ट दङ जोंबो रायलायनो थाखाय गोसो दा मोननैबो दोलोनि सानै मुरब्बिया जेला गोसोखौ फिन बिथांमोना बुंफिनबाय आरो जातीय संगठननि फाफ्लियाव बिथांमोना खौसेथिनि जि प्रसेसखौ आवगायलांफिननायनि थाखाय बिथांमोना जेला नारहरफिनबाय जोङो 13 तारिखआव जिरायनानै मोनसे लेभेलाव जों सरसा खालामबाय जे बे प्रसेसखौ जों लांफिननो ना लांफिना लांफिनोब्ला माबायदि जागोन आरो लांफिनाबा मा जागोन बयबो मतामत होबाय जे बे प्रसेसखौ आवगायफिननांगौ खौसेथिखौ जों लुबैयो हारियारि आरो गोबां जाबावनांगौ मोनबावनांगौ आवगायलांबावनांगौ दङ गेरेमसा माहि दानायनि बाथ्रा बायदिसिना जोंनि जेंना जेंसिनि बाथ्रा अधिकारनि बाथ्रा आरो बेखौनो साबसिन महर होनो जोङो 3 आगस्तआव गुवाहाटीयाव जिरायनानै बे खालिनो जों थांखि आजावबाय जे गिबियाव प्रमद बर' बिटिआरनि चिफ मानगोनां बिथांनो बा इउपिपिएलनि आफादगिरि बिथांनो लाइजाम हरनाय जाथों बिथांजों आलादायै थोंजोङै रायलायगोन हाग्रामा महिलारि बारग' बिटिसिनि चिफ आथिखालनि बिपिएफनि आफादगिरि बिथांनो थोंजोङै लाइजाम हरनाय जाथों बिथांजों आलादायै रायलायगोन आलादा आलादा रायलायनायनि उनाव जोङो नांगौबा ज' खेबसेनि उनाव रायलायगोन किन्तु इन द मिन टाइम 3 आगस्तआव जों रायलायबाय जोङो लाइजाम हरनो थाखाय रेडि खालामनानै दोनदों आरो जों 5 तारिखआव लाइजामखौ हरबाय भाया मिडिया बयबो मिथिदों जे खौसेथिनि थाखाय मिटिङा जाफिनदों सिद्धान्तबो जादों किन्तु बे समावनो हाग्रामा महिलारिनि जे हानजा बिपिएफनिफ्राय 22 जन बिजाथि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि थाखाय बिथांमोना फोसावनानै होबाय जोङो एसे आनइजि फिल खालामदों खालामाखै नङा जे खौसेथिनि जि प्रसेस गावनो हांख्रायदोंमोन दा मानो हठात करि बेबायदि बिजाथि फोसावलायनाय परिबेस जादों एसे नेबावनो हायोमोन जों दा सोंखारिनोबो नागिराखै बुंनोबो नागिराखै बे बिथांमोननि दोलोनि सिंनि इसिंनि बाथ्रा जे मा परिबेस परिस्थितियाव बिथांमोना बिजाथि फोसावखो जों इन्टारभेनसनबो खालामनो नागिराखै हस्तक्षेपबो खालामनो नागिराखै जोङो 12 आगस्तसिम आसाबादि जोंहा दाबो जोंहा आत्मबिश्वासै जों नेनानै दङ बिथांमोनजों जों सावरायग्रोगोन बिथांमोना जोंनो लाइजाम हरदों बिनि सायाव जों दा सावरायबावगोन आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय थोंजोङै रायलायनो थाखाय बिथांमोना जोंनो प्रस्ताब हरदों बे गासैखौबो लानानै 12 आगस्तनि सिङाव मा जादों 12 आगस्तनि उनावसो जोङो इसिङारि बायजोआरि गासै बिथिंखौ जोङो बुंफोरनानै खोथाखौ स्पष्ट रायजो राजानो मिथिहोगोन दिनै मिथिहोनांगौआ जाहैबाय मोननै दोलोनो जों लाइजाम हरबाय इन द मिन टाइम केन्डिडेट फोसावलायनाय जाबाय थेवबो जोङो दाबो आसाबादि दाबो जों बिश्वासि आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौनो सोंदों खौसेथिनि जे प्रसेसा फैमाल जाबाय नामा माने खौसेथिनि जे प्रक्रियाखौ जेरैबायदि एबसु साहित्य सभा एक्सपिएलटि एक्सएनडिपि गुबुन गुबुन आफादफ्रा जायखौ आं नाम लाजोबनो हायाखै 16ता बिराद गोलाव जायो बे आफादफ्रा जे प्रसेसखौ लादों बे मा जायो बेखायनो जों दिनै लाइजाम हरनाय आरो बिथांमोननि जे रेसपन्स मोननैबो दोलोआ रेसपन्सखौ हराखै नङा हरदों आरो 12 आगस्तसिम मा जायो दिनै 9, 10, 11, 12 सानथाम दंबावो बिनि उनाव 12 नि उनाव जोङो स्पष्टयै जों बेखौ बुंगोन माखासे आफाद बिथिंफोरा फिनजाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आं मैया अलरेडि फेसबुक पस्टनि गेजेरजों स्पष्टयै बुंदों जे राजखान्थिनि जे दा मोनसे परिबेस आरो जे मोनसे माहल बेयाव बयबो केम्पेइनाव ओंखारबाय इउपिपिएल दोलोआबो केम्पेइनाव ओंखारदों बिपिएफआ केम्पेइनाव ओंखारदों बिजेपिआ ओंखारदों आरो जों खोनादों जे बेयाव कंग्रेस गेलेगोन माने अखिल गगैनि पार्टी गेलेगोन गोबां दङ आं नामखौ लाजोबनो नागिराखै बयबो गावबा गाव खोथा बाथ्राफोरखौ लानानै गावबा गाव एजेन्डा आरो पलिटिकेल कार्ड हिसाबै दिनै बेयाव बायदिसिना इस्युफोरखौ थ्र' खालामदों दिनै गासैबो हान्जानि माने खुगायाव हा पाट्टा होगोनानो मेन माने बिथांमोननि एजेन्डा दा बेखौथ' रायजोआ बिबेचना खालामो दा खोथाया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट जे जि मोनसे पलिटिकेल दा मोनसे काउन्टार आरो माने बिसोरनि जि डिबेट जालायलायदों जों जातीय संगठन हिसाबै माहारियारि आफाद हिसाबै राजनीतिक दोलोजों दोलो बिथांमोननि नांलायनाय बिथांमोननि जि कनफ्लिक्ट बिथांमोननि जि मोनसे डिबेट बे अपिनियनाव जोङो
हाबनानै बेयो परिबेसखौ जोङो गुबुंले खालामनो नागिराखै डेम'क्रेसियाव डिबेट क्रिटिसिजम डिसकासना थायो खालि खोथाया स्पष्ट बेनोल' बिटिआरखौ लानानै 6 शिड्युलखौ लानानै ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ लानानै हा हुखौ लानानै जाय सरकारानो फैया मानो थांनाय समाव जि सरकारफ्रा दङमोन बिथांमोना गावबा गावनि सरकारनि एजेन्डा पलिसिजों हाबा मावनांगौ अधिकारखौ होनांगौ अधिकारा गावबा गाव आयेननि आधाराव जागोन बेलेन्स ब्लकनि आयेननि अधिकारा मा बुङो प्रटेक्टेड क्लासआ मा बुङो 6 शिड्युला जोंनियाव जि मोनसे एरेन्जमेन्ट दङ बे एरेन्जमेन्टनि स्पिरिटआ मा बुङो बे गासैबो फिदै आयेनफ्रा संबिधानाव लिरनाय दङ संबिधाननि बागै बेखौ मोनसे रैखा कवच होननानै बुंदों बर'आ ट्राइबेला बेयाव अधिकार मोनगोन नान बर'नि अधिकारखौबो बेयाव दोननाय जादों मोनबा अपेन सिट मोनबा माने जेनेरेल सिट दोननाय जादों आरो बाखि अधिकारफ्राबो बेयाव दङ बेखायनो बे खोथाफोरखौ बुंनानै कनफ्लिक्ट खालामनायनि खोथा गैया खोथाया जाहैबाय स्पष्ट जे कुनु कारनाव जोंनि जि अस्तित्व जोंनि जि थामोनथा जोंनि जि रैखाथि बेयाव जाहाथे रावबो जाहाथे हार्ड खालामनानै पलिटिकेल कार्ड बाहायनानै जाहाथे इलेक्शन केम्पेनखौ खालामा डेभेलपमेन्टनि एजेन्डा लांनो हायो गुटे इन्डियायावनो सोलियो आसामावबो सोलियो माखासे आसनि स्किमनि एजेन्डाखौ लानानै बुंनो हायो जोंहा बुंनो गोनां जेबो गैया किन्तु बे जे माने गुबै जि मोनसे अस्तित्व जि भिटि जि बिथा बेखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिकेलि जाहाथे गेम खालामनानै बेयाव माने पलाराइजेसननि जाहाथे पलिटिक्सखौ खालामनाया बे खोथाखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बे नीति आरो आधारावनो जों थागोन मोनफ्रोमबो राजनीतिक दला राजनीतिक व्यक्तिया बिसोरनि एटाक काउन्टार एटाक बिसोरनि डिबेट आरो बिसोरनि जि अपिनियन बेयाव एबसुआ सानफ्रोमबो अपिनियन होबाय थानांगौ एबसुआ सानफ्रोमबो माने पार्टिसिपेट खालामनांगौ बेबायदि नङा खारन एबसुआ इलेक्शन गेलेयाखै एबसुआ पलिटिकेल पार्टि नङा रायजो राजानि लुबैनाय हास्थायनायखौबो एसे जोङो रेसपन्ड खालामदों किन्तु जों बयबो बिबिनासनाबो खालामनांगोन राजनीतिक दलफोरनि बे नांलाय खमलायाव जों हाबनानै जों मानो गेब्लेनो किन्तु जोंनि जातीय स्वार्थ जातीय अस्तित्व 6 शिड्युल बेलेन्स ब्लक हा हु बेनि जुदि रैखाथिनि जुदि थ्रेट फैदोंबा बेयाव जोङो बिबान लागोन बेनिफ्राय जों कुनु कारनाव दोरोदा दा बेखायनो बबेयाव एबसुआ अपिनियन होनांगौ स्टेटमेन्ट होनांगौ कमेन्ट होनांगौ बबेयाव होनाङा रायजो राजाफ्राबो मेलेमजिबिफ्राबो स्ट्रिक्टलि थिक खालामनांगोन कारण इलेक्शना मोनसे टाइमाव फैगोन मोनसे टाइमाव जोबलांगोन इलेक्शनाथ' 12 मास जाया सेप्टेम्बराव इलेक्शन जागोन बिनि उनाव सरकार जागोन बिनि उनाव बे परिबेसा गैया जागोन दा सोरबाया बुंबानो जे अस्तित्व गोमालांगोन अस्तित्वआ जोबगोन बिदिथ' खोथा नङा आरो बेखायनो अस्तित्व रैखानि थाखाय एबसुआ जेब्लाबो दङ कुनु कारनाव कुनु आयेन बेयाव जाहाथे डाइल्युट जाया कुनु बेबस्थाया एरेन्जमेन्टआ जाहाथे डाइल्युट जाया एबसुआ बेयाव जोङो मोनसे प्रहरी बा नोङो जोङो माने वाचडग हिसाबै जों गसंनानै दङ जातीय आफादफ्रा गसंनानै दङ आरो बिनि थाखाय जोङो 1% जोङो कमप्रमाइज खालामा बे खोथाया जोंनि